थारैनो बे बुहुमा गिख्रंथाव बेरामफोरजों जोबस्रांलांसिगोन नामा? माब्लाबा कर'ना भाइरास, माब्लाबा आइ फ्लु, माब्लाबा डेंगु, माब्लाबा चिकेन पक्स बायदि बेराम। बेबायदिनो आरोबाव चिकेन पक्स बेरामनि गोसारनाया हादोराव बांलांगासिनो दं। नंगौ, बे समाव चिकेन पक्स बेरामा केरेलायाव गिख्रंथाव महर लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला केरेलायाव 75 सानाव गासै 6744 सुबुंफोरनि देहायाव चिकेन पक्स बेराम जानायखौ मिथिनो मोननाय जादों। आरो दुखुनांथाव बाथ्रादि दासिमाव गासै 9 सुबुंनि जिउआ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोलोम बोथोरनि समाव बेरिसिला जस्टार भाइरासनि गोसारनायजों बे चिकेन पक्स बेरामाबो गोसारफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिदुं बांनायनि जाहोनाव बे बेरामनि सन्देरनाया बांसिन जायो होनना मिथिनो मोननाय जादों। चिकेन पक्स बेरामा गुबुन सासे सुबुंनिफ्राय गुबुन सासे सुबुंनि देहायाव बारस्लायो आरो बे बेरामा बारनि गेजेरजोंबो गोसारो। बे बेरामा उन्दै गथ' आरो गोरबोआव थानाय आइजोफोरनि थाखाय गिख्रंथावसिन जायो। लोगोसे बे बेरामजों साग्लोबजानाय सुबुंफोरा जिउ खहाबो जानो हागौ। बेनिखायनो चिकेन पक्स बेरामखौ होबथानाया गोनांथार आरो बे बेराम जानायनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो इन्जेक्सन लानाया गोनांथार। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।